खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 18 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि दिनै फालांगियाव रां दाहार होनायाव खहाजों मोगा-मोगि जानांगोन, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। वृष राशि धोन आरो सम्पति लाबोगोन, जाय थागिबिखौ खुसि खालामगोन, गोजोनै समखौ बारहोनो हागोन। मिथुन राशि फालांगियाव गोबां मुलाम्फा एबा गोसो थागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। कर्कट राशि सुबुंफोरा आयेनारि आफादफोराव जाफुंसार जानो हागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। सिंह राशि सुबुंफोरा बेसेनगोसा मुवाफोराव रां बाहायगोन, जेरैथिंबो सांग्रां जानानै थानांगोन। कन्या राशि फालांगियाव रांनि लेनदेननिफ्राय गोजानाव थानांगोन, जेरैथिंबो सांग्रां जानानै थानांगोन। तुला राशि दिनै सिमेन्टनि फालांगियाव नांथाबनो गोनां जानो हागौ, समा मोजां गाज्रिनि गेजेरजों बारलांगोन। वृश्चिक राशि सुबुंफोरा रांजों सोमोन्दो थानाय फालांगियाव गोदान मावथांखिफोर मोनगोन, मोजां सान। धनु राशि धोन सम्पथिनि सोमोन्दै फालांगियाव मुलाम्फा आरजिनानै लानो हागोन, मोजां सान। मकर राशि दिनै फालांगिजों सोमोन्दो गोनां मोनसे जाफुंसार दावबायनाय जागोन, मोजां सान। कुम्भ राशि फालांगियाव सानफ्रोमबो आरो हर सान दावबायनायखौ मोनदांनो हागोन, समा मोजां गाज्रिनि गेजेरजों बारलांगोन। मीन राशि सुबुंफोरा फालांगिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव गावसोरनि बिबुंथिनि सायाव सामलायनो गोनां जागोन, दान्थे बिदान्थेबो जालायनो हागौ, सांग्रां जा। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन होनना आनान गसाइनियाव मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।